Parani hambai media takukno norok ni buskango hai ma phaipiyo kaseng tangi hingai thangnai saptaho last week o jeng oba haikeno jeng o jaga o Sipai param chaini je ONGC gas plant site o phaine je dhorna khlailai mani chini apru main demand tongmani hingai tamo je local recruit khlairena bagai plus je chini kami amchayo borok jehetu phai chini or hoti resource langi tongka kami amchini development ni bagai gaboni yakolo tam nuksa kha borok chungna kaisa kokrokha o jaga phai nai je present je global company charge na phaimani borok ni in charge be kok saranai plus je chini Tripura ni ONGC ni asset manager tongmani bobai bo kok saranai hemenya ke chung thangka part khlai thanglai ka same date no chung meeting arrange ma khlailama bagai जों कयेकजन थांगा आरो ONGC हेडक्वार्टार थांमानि आगोलते अ जागा फाइ चिनि सिपाइ पारानि साइटआव फाइने चिनि बुजुनगर वाखिनगरनि EM चिनि बरम गोनां ताखोग्रुनेल दे बरमा फाइ मालाय फाइमानि आगोल नुकसा खाजे बर आफुलके साका नरो बायोडाटा रेडि चरायरंनि साबुनि रनाय बेसिकली बर डिमान्ड खालायो जे ITI नि डकुमेन्ट तंखांगा बे चाखौ गहनाय जों I recommend अनुसारे न जों बो ITI गोनां चरायरंनो न बायोडाटा कलेक्शन खालायनाय बरकनो चिनिरो टोटल जों बायोडाटा कलेक्शन खालायगा 26 बरकनो गाय ताबुको उसुकांगो थांनाय मानदेवो जों कोकसालाइखा आरो निजे ग्लोबल नि इनचार्ज बाय बो ताबुको ताम हनि सावि दंखा खरकनि बा खरकतामनि बिसि बरक तलाङै मानिया बरक गाय अबतो शुधुमात्र चिनि सिपाइ पारानि जे बो हंगांकाय ONGC नि जे सिकिउरिटी इनचार्ज Joydeep de bosukango bo haikeno jungno KOKRWWI bono jungno asset manager be kok thana ba appointment nawi ruo tai tini bo kok no kok mane hai no hai same jinis no repeat ngi tongo gai je kok salamani bising tui actually solution nuhur hoya ngi tong khasung khai so a solution ungya sak jung nayo je chini je tabu demand fulfilling ya sak jung o jaga asugui no tong lainai ताबुनि बिसिं बो माने बरो कयेकटा आइडिया रखा जे जों अब बबो हाइके सल्युशन न थांनाय परमानेंट सल्युशन नायो जों हिंगांकाय ताङै हिंगांकाय अब तिनि सालजानि को गया ONGC दीर्घ बछर धरे चिनि त्रिपुरा हास्तेनि न चिनि एडिसि आमतनि न रिसोर्स तलाङै तंगो ताइ भबिष्यत बबो हाइके तलाङै थांनाय के जों जदि न ताबु परमानेंट सल्युशन खालायमानि हांगाकाय इन फ्यूचर तेबो बुसकांगो अब कटरमा समस्या नुकजाकनाय के अबनो जों ताबो परमानेंट सल्युशन खालायनो हांगासिनो अबनो उद्योग तंनाय कायसा जों ताबो एटलिस्ट जों तो लोकल होने कायसा यूनियन कमिटी खावैना लायखा आबनो जों चिनि स्टेट लेवल नि चिनि जदिनो केबो तंखांकाय EM बा MLA तंखांकाय मिनिस्टार तंखांकाय जों मिनिस्टार लेवल बबो तलांनाय जों पोसोगोइन दं खरां प्लस चिनि एडिसि ओ जेहेतु चिनि हाफां एडिसि ओ तंगै का बा जों बरक बाय चिनि EM सार संबो कक सालायजा बरक जों सपोर्ट खालायो जों बरकनि इनभल्वमेन्ट बायनो चिनि अ जबानो सक्सेसफुल खालायना बागै चाइ तगलाय सल्युशन तो माने आचुक मानि हिंगा पुला सावन आं आचुक मानि हिंगा जों ते सालबुसुक आचुक नआबो जों कोकरिमे ताबु जेहेतु जों कासे चबाव अंखर काक अ चबा कयदिन दरे चलिनोबो जों कोकरवि मानिया सल्युशन नि बखागो थांनानि हिंगा काय खना जे बुंनि ONGC नि अंडर जे यूनियन तंगमानि आइ यूनियन नि प्रेसिडेंट बे सेक्रेटारि फाइ मालाय फाइनाय हिनि KOKRWWI बरक बाय कक सामानि यागोलो जों तामो बरकनि थानि रिजल्ट मान जों आबो नायना नांनाय ताङै हिंगा काय जेहेतु बरक कासे यूनियन न तुइ सामं खलाय तंगो बरक खाबो गवर्नमेंट नि माने ONGC नि जे अंडर नि आबोनि साथे जों जेहेतु ताबो लोकल नि ngैनाय यूनियन खालायखे हांगा बा ताबो इन फ्यूचर चिनि एडिसि आमचायो जे कुनो कंपनी प्राइवेट कंपनी फाइनाय बरक रिक्रुट खालाय तु खाका फातारनि न चिनि परमिशन छाड़ा चिनि लोकालिटी नि बरक न दायावै जाहाते नाके साइट अफ फाइ सामं खलायता मानथुन जों अबनो चाइ तंनाय ताङै हिंगांकाय जेहेतु चिनि त्रिपुरा आमचायो चिनि एडिसि आमचायो चिनि त्रिपुरा हास्तेओ जेहेतु ONGC साइट आचुगै तंगो बा एटलिस्ट चिनि त्रिपुरा हास्तेनि बरक न कायसा परसेंटेज खलायनाय बरक नाथुन रिक्रुट खलायथुन हिंगांकाय आबोनि बिसिं गोबांमा इशु काखा जागाव त्रिपुरानि हिंगांकाय स्किलफुल पर्सन मानिया स्किलफुल पर्सन जदि न मानियाङै तंहांकाय बरक एटलिस्ट जे माननाय स्किल गोरों बरनो तुइ फाइथुन त्रिपुरानि चरायनो रिक्रुट खालायथुन तारपरे बरनो बंनि आन्डार नावै ट्रेन खालायखा कासे बरक माननाय ब्ले के सुजुग एटलिस्ट सुजुग मानना नांगौ के जे कोनो जिनिस न सोरंना थांगा कासे जदि सुजुग मानिया हांगाकाय जों कोनो जिनिस न बारा सोरङै मानिया सो ए सुजुगनि बागैनो चिनि चरायरंनि भबिष्यतनि बागैनो चिनि अचबा अंखलाय मानि असुना आं साना मुसुंगो हामबाय
company ONGC ni under tender na wine phaikaba Tripura ni 2-3টা সাইডও না বড় সামং চলিত গাই যদি ন চিনি অসিবাই পারা সাইডও বড় 2-3 জনই বেশি নাওই মানি গাই তাই এক্সট্রা সাইডও ফানা বড় তালাং তুই 2-3 জন অব হাইকে কুমা বিভিন্ন কোম্পানি প্রাইভেট কোম্পানি তং যেটা নাকি ওএনজিসি আন্ডার সামং খালাই তং গাই আ কোম্পানি রকম ফানা বড় দাথুন जों नायो अब हाइके पानो चिनि जे लोकल चराइरो चिनि जे गामि आमचनि चराइरो जे बेकार खालाय तंनाय बर अब हाइके पानो सोर्स मानैनाय जे किसा फाइनान्शियल नि शॉर्टेज जों तंमोन अब कमुं थन हनैनाय के तो आ डिमान्ड थांलियाबा अंका ताई प्लस जों डेभलपमेन्ट नि तुइबो आरो जे एसेट मैनेजर मालाय मानि आबो बचिनि माने सक्सेस ओnya हनैया मानो आबोनि बागै तासे हाइनो हाइ जों ओ जागाव तिनि कताल खाइनो तासे प्रोटेस्ट खालायनो बागै मा चुगलायके अंका ताबो चिनि तेबोसो डिमान्ड जों गागा तोरनानि मुसुङै दंसिउ तां हिंगा अंका जों तिनि लोकल अंगैनाय जतिनो चिनि बरकनो सुजुग रइ मानि हांका काय अतसो चिनि आमजायो साइड तंगैनाय जों चिनि बरनो सुजुग रइ मे हांका काय जों तिनि अब हाय धरना खलाय बरइ मे हांका नायगना जों तेबो पतन लामाव थाङै दा अ सामनो जारिमान तफाना जों चेष्टा खलाय दङ हाई लेभेल तलाङैनाय जे ओएनजीसी आन्डार जे बरकनि यूनियन तंग मानि जों बरक बयबो कक साना जाय दगलाय दङ ताङै हिंगा गाय बेसिकली जों जे ताव प्रोटेस्ट खाय तंमान अब बरकनि सामं तंग मानिसि चिनि त्रिपुरानि आन्डार बरक सामं खलाय दङ यूनियन खलाय दङैना अथस चिनि त्रिपुरानि स्ट्राइरनो बर दावै मानि हांगा गाय जे प्राइवेट कंपनी आन्डार फानं तु जेसा सेक्टर फान तलाङ मे हांगा गाय बरक दिनि यूनियन खलायले तामला बंखाबा तिनि अब शुद्ध मात्र चिनि सिबाय पारा आमचाइनि सिमि समस्या जे एडीसी आमचायो ओ ओएनजीसी न तुइनाय ता जे चिनि एडीसी आमचाइनि ngै बर रिसोर्स लां तंमानि न तुइने गोबां मा जागाव न समस्या नुजागै दंगो ओंखाय शर्ट्स ngै बर चिनरन होजे तलां थाङो अथस चिनि लोकालिटी र चिनि लोकालनि बरनो बर कोनो सुजुग सुबिदा रिया हांगाय जों अब हाय गास प्लान न सामं खलायले तामलाबा अबनि बागै तिनि जों खरां माति साव आं नायो अबनो तेबो आनि तिनि जे आनी ककनो जे खनाय तंनाय ताखौते दुखुक संनो नंनि साइडो अब हाइनो जदि लोकालनि रिक्रुट ओं तंया हांका खरांति सालायदि खरांति साका हांका जों जत्तो मिलबे आंखा खलायो चिनि जे समस्या दं तंमानि बुस्थाङो जे समस्या नुजाक तंमानि अब बेबाक समाधान ओंगन हनै आं खा खलायो